ओमफ्राय दा मा खालामनो सानदों नोङो बाजै? आं थांफिननोसै। केराजा भसुदिके। ओमफ्राय दा बे सासे ओमफ्राय दा नों औ ब्रा नङा नों थाफानाया बियो हगार आंखौ होनबाय दाख्लैनिफ्रायनो आंनि गाबनायखौ नुनानै आं फैजेननायखौनो गाबबाय थायोना आंनि न'खरखौ आङो माबानानै नोंनि बे डिस्ट्रय जादों होननायनि थाखाय आं फैबाय दे होननानै आं गाबै बुंबाय थायो नालाय ओमफ्राय दे होनो आरो बिदिबा थांफिनदो थां आं दोनैफिनसै होनो आरो बियो हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिनखौसो बयखौबो बरायबाय रायज्लायग्रा नोंथांमोन जे दिनैनि भिडिअआ जे नोंथांमोना मोनथिखाबाय थाबनाय नालाय नङा होमबा जे दिनैनि भिडिअआ थार आरो सैथोखौहाय जे बिजिरगोन आरोखि जे नोंथांमोना जे नुबोगासिनो दं फैसालि ब्रह्मनि जे भाइरेल जाफुबाय थानाय दा ससियेल मिडियाआव गोबां फैसालि ब्रह्म जे लाजिनो रोङै बे सासे हिनजाव जे फिसा गोनांखा सानै जे गावनि जे प्रपार्टि गोनांखा जे रेस्टुरेन्ट मालिक बिल्डिं गोनांनि जे बिसि सिबां फिसा सानै गोनां जे अनलायनानै जे रुजु जे संसार जादोंमोन दा नोंथांमोन लामा ससेयाव जे बिथाङा जे बाक्सानि जे पबित्र होननाय दा बेयो सैथोआव फैबाय आरोखि नोंथांमोन दा बिदियाव गासिबो सैथोखौनो सावरायगोन जे आरोबाव जे बिथांमोननि भाइरेल कल रेकर्ड जे बिथांमोना जे गवायावनो दङ दा बियो थारैनो रोखा आरोखि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो थांगासिनो दङ बिथांमोना गवायावनो दं जा गवायाव थाग्रा जे गोबां जे बर' सुबुंफोराहाय जे बिथांखौ नागिरनो होनदोंमोन जे फन हरनानै जे बिथांमोना जे फैसालि ब्रह्मआहाय जे नागिरनाङा जे बादा होदों आरोखि जे बुंनाय राव फावानो मिथिखायो आरो रायलायनायाव जे मिथिखायो जे हौवाया जे आमेरिकानि इउएसनि जे बेसेबां जे जाम्बि दुनियानि जाम्बि जों जे पाब्लिकफोरखौ जे जों ससियेल मिडियाआवहाय जे जाम्बा बानायनो नागिरनाय बे माब्लाबाबो मोगथां महराव बे जानो हाया आरोखि दा नोंथांमोनहाय सिगां नैबे अल रेकर्डखौहाय जे नोंथांमोना खोनासंनानै जे क्लियार खालामनानै लाग्रो आरोखि सैथोआ मा जे नोंथांमोना बेखौ जे खोनासंग्रोनांगौ आरोखि जे कल रेकर्डखौ अब्लासो नोंथांमोना 100% सैथोखौ बुजिजोबगोन आरोखि जे माबायदि जाम्बि हिनजाव जों गवायाव दङ ओमफ्राय माबायावनो माबसायावहाय माबसायाव दं जोङो ओमफ्राय माने खोनानायखाय नै नाम्बार सामावबाय नालाय नाम्बार हरनायखाय रायलायदों ओमफ्राय नोङो गवायाव थायो औ माबसायावहाय आच्छा माबसाखौ सोंलाय माबसा मिथियो औ माबसा माने माबसा मोनसे जायगा नालाय जोङो माबायाव थायो कारासराव थायो माबसा खाथियाव कारासर दं नालाय माने माबसा मोनसे फेमास जायगा नालाय ओमफ्राय बिनि खाथियावनो कारासर दङ बे बर' रोंमारा एक्सुवेलि बर' रोंमारासो बर' रोङा बियो प्रमिखौ जेबो रोङा इंलिसजों हिन्दीजोंल' रोङो बियो ओमफ्राय माथो पबित्र होगासिनो दं ओमफ्राय मानसिफ्रा पबित्र बसुमतारी ओमफ्राय बियो बै माबा सिकिउरिटि गार्डआ बे नङा ओमफ्राय माथो माबा जन खारजिया प्रबित्रनि माबा हरदों ओमफ्राय जों बेखौनो नायनानै आश्रमदों जों लोगोफ्राबो मिथिबाय दा ओमफ्राय नै खोनासं औ बियो सिकिउरिटि नङा बियो गाव नङालाय बियो ओमफ्राय पबित्र बसुमतारीया सोरबा रेस्टुरेन्टआव मावो होनना बुंनाया बे रेस्टुरेन्टआव मावा बियो एक्सुवेलि सासे मालिक बे माबायाव बे मेनेजार थायो ओमफ्राय दा बिनि नामाबो पबित्र बसुमतारी ओमफ्राय अब्लाबो नै आं ओरैबायदि जाबाय मिथिबायना आं थानो हाला आं फिसाफोरखौनो सानफ्रामबो गाबै गोसोखांबाय थायोना ओमफ्राय आं थांफिननो होननानै बुंदों नालाय ओमफ्राय गाव होनदों आरोखि होनबालाय आं नोंखौ एयारपर्टसिम दोनहैनोसै होनदों आरो बियो आं सानफ्रामबो उन्दुनो हाया गाबबाय थायोना ओमफ्राय गाबबाय थानायखौ नुनानै नों थांफिनदो आं नोंनि हासबेन्डजों रायलायनोसै होनना बुंबाय थायो बियो आंखौ दोनहैनोसै आङो नोंखौ दोनहैफिनसै आं होनना बुंबाय थायो आरो बियो ओमफ्राय दा होनदों आङो होनबालाय आं थांफिननोसै होनना बुङो जोंनि सिस्टारमोन बै क'क्राझारनि मानसिया बुंनि थप्लायनाय आंनाव मेसेजाव खालि फैफिनदो आरो फैफिनदो होनो आरो ओमफ्राय दाना नङालै खोनासङो माने आंबो खर' जायो नालाय आं माबा थायो माबसा थायो जों ज' दङ आरो जों बर'फोर नालाय ओमफ्राय जोंथ' जेनेबा मबाइलाव नुयो नालाय फेसबुकआव एरखम ओमफ्राय नाम्बारखौ सासे लोगोनिफ्राय मोनदों ओमफ्राय बे नाम्बारखौ हरदों आरो जोंनावहाय बेनि नाम्बारखौ औ आरो बोरै मोनखो बेनि नाम्बारखौ बेनि नाम्बार माने जों ज' दं नालाय जों माने बर'फ्रा जों ज' दंब्रा जों ज' थायो ओमफ्राय सासे मानसिया माबायाव थायोमोन नालाय बे हरदों आरो जोंनो सिनायगोनदां नोंसोरो सुखनजरानि औ
आं सिनायनाय नङा गाव सिनाय नङा आरो जिखुनु जाया नै आंथ' फ्लाइटजों थांनोबो ओरैबायदि सामान लाबोदों आङो फ्लाइटआव आं बोरै थांनो हागोन बिदिसो जागासिनो दं आं थांफिननांगौबाबो ओमफ्राय दा मा खालामनो सानदों नोङो बाजै आं थांफिननोसै ओमफ्राय दा बे सासे ओमफ्राय दा नों औ ब्रा नङा नों थाफानाया बियो हगार हर आंखौ होनबाय दाख्लैनिफ्रायनो आंनि गाबनायखौ नुनानै आं फैजेननिफ्रायनो गाबबाय थायोना आंनि न'खरखौ आङो माबानानै नोंनि बे डिस्ट्रय जादों होननायनि थाखाय आं फैबाय दे होननानै आं गाबै बुंबाय थायो नालाय ओमफ्राय बे होनो आरो बिदिबा थांफिनदो थां आं दोनैफिनसै होनो आरो बियो दोनैफिनसै आङो दोनैफिनसै होननानै ओमफ्राय दाना होनबाय आंनो थाबोबाय लासिंसिम आं बोरै थांफिननो बेबायदिबो फैलायलाङो आरो ओमफ्राय दा नों हजोंनिफ्राय रायलायहरबाय ओमफ्राय दा माबाहाय आसामाव रायलायहरबाय दा आङो आंनि हासबेन्डजों आं रायलायगोन मिथिबाय आंनि हासबेन्डा जुदि आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा हो आं बेजोंनो थानोसै दे रायलायग्रोदो जोंलाय माथो खालामना जों ज' दं नालाय जों रायलायदों आरो बेखौनो जोंनि आसामनिफ्राय एरखम जादों नालाय जोंबो माने नागिरनो सानदोंमोन नालाय बेखौनो नागिरनाङा दे आं दङ आं जेबो सिन्था खालामनाङा नांगौबा नोंखौ कन्टेक्ट खालामनोसै ना जों जादों नोङो नोंनि हासबेन्डजों रायलायहरदो नों मा खालामो मा खालामा नों रायलायहरदो फैफिनना मायो जिखुनु जाया जोङो ज' दं नालाय जों ज' दं नालाय आंनि हासबेन्डा आंखौ जुदि एक्सेप्ट खालामाबा आं बेजों थानांगोन ना आंहाथ' लाइफआ डिस्ट्रय जागोन ना जों माने मा जायो मिथिबाय जोङो सोरबा दङ आं सिकिउरिटि मावो सोरबा अबा मावो आं सिकिउरिटि मावो खिन्थु जोंना आखायाव जोबो नालाय ओमफ्राय सोरबा अबा मावो फिसा थाब जोबो जों ज' रायलायदों आरो ज' थायो नालाय खिन्थु बे सिकिउरिटि मावा बे बेखौनो जों मिथिगौ नालाय सिकिउरिटि मावो मायो बिदि खोनादों आरो पबित्र बसुमतारी जिखुनु जाया फरबेरिमनि माबा 2013 थांनायनि दंना मोनसे नङा जोंथ' मिथिला जिखुनु जाया जों खोनानाय मथे जों एसेबाबो जों बर' मानसि नालाय जोंबो ना हेलो अरे हम लोग इंग्लिश रोंगाले बर'सो माबा हिंदीसो रोंगौ हिंदी बोलो ना बताओ ना ये जो बंदा मेरे को भी मिला था लेकिन मेरी नाम पे ऐसा कुछ ऐसा सिक्योरिटी गार्ड का ये ग्रुप 4 का ऐसा मेरा फेस ऐसा ग्रुप 4 का तो मिला है आपका हाँ ऐसा है लेकिन मैं ऐसा इंसान नहीं है आप लोग मुझे देखेंगे ना तो समझ में आएगा तो मैं गोवा में ऐसा सिक्योरिटी काम नहीं करता मैं बहुत अच्छा मैनेजर जॉब करती हूँ और मैं ऐसे भी लाइटिंग का डिजाइनर आर्टिस्ट हूँ मैं कोई भी तो है तुम्हारा मतलब आपका जो दोस्त नहीं तो कोई भी है आपको बोल रहा है कोई आप रेस्टोरेंट में काम कर रहा है नहीं मेरा कुछ आइडिया ही नहीं मैं रेस्टोरेंट में कभी मेरे पास कसम से मेरे पास कुछ आइडिया ही नहीं रेस्टोरेंट के बारे में पहले आप जयपुर में काम करता था ऐसा बोल रहा है रिकॉर्डिंग में आया था ना उसमें फेसबुक में इसलिए हम लोग एक साथ होके ढूंढने के लिए कोशिश कर रहा था आपको नहीं अब ऐसा मत करो भाई मैं गोवा में बहुत सालों से रहे मेरा पास भी ऐसा नहीं है गोवा में बहुत साल तक है ना आप हाँ मतलब मैं ऐसा नहीं आप गोवा में कितना साल तक है वहाँ पे नहीं मैं मैनेजर पोस्ट में था मैं ऐसा काम नहीं करते सुनो मेरा भाई हाँ बोलो हम लोग डिसीजन कर रहे हैं ओके हम लोग टेंशन कर ले क्योंकि हम लोग तीनों का मैटर है प्रॉब्लम है पता है ना तीनों का मैटर है वो हम लोग तीनों का मैटर है जो भी कैसे प्रॉब्लम करना है आपको मालूम है कैसा क्या नहीं करना ओके आप लोग टेंशन मत करो जो भी मैटर है हम लोग का तीनों का हम लोग मैटर सोल्व करके सुलझा लेंगे हम लोग ठीक है आप लोग हमको चाहिए तो कांटेक्ट करो हम लोग मापसा में है सुनो मैं तो उसको छोड़ने के लिए तैयार हूँ लेकिन फिलहाल अभी उसके हस्बैंड को मैंने कॉल लगा रहा है तो उसका हस्बैंड ने फोन नहीं उठाया अगर हस्बैंड अगर एक्सेप्ट किया तो अच्छा है एक्सेप्ट कैसा करेगा अभी सुनो वही तो बात करने के लिए मैं फोन कर रहा हूँ हम दोनों अगर उसका हस्बैंड एक्सेप्ट किया मैं इसको छोड़ के आता था ठीक है आप उसको फोन करते रहो फिर नहीं किया तो मेरे साथ रुकना पड़ेगा ना भाई तो इसलिए आप लोग ऐसा सुनने का वो करने का ऐसा वगैरह ऐसा मत बोलो ठीक है हम लोग मापसा में है हाँ हेलो मापसा दं जोङो मोनथिबाय कन्टेक्ट खालामनो जाबाय मालाबा नांगौबा रायलायग्रोदो दे जों होमबालाय जों थांला मोनथिबाय नागिरला जों होमबालाय नोंसोर दंबालाय नागिरला जों माने जों ज' दंमोन नालाय जोंनि बर' मानसिया जोङो
माने खोनादों नालाय एरखम एरखम औ ओमफ्राय नै आं नांगौबा नोंसोरखौनो फन खालामनो मिथिबाय ना दे नांगौ फन खालाम जाबाय ओमफ्राय खोनाबाय जिखुनु जाया हजोंहाय नोङो रायलायहरदो माबाजोंहाय जोंनि आदाजोंहाय फार्स्ट टाइमावहाय आदा माने जेनेबा नै बिदिजोंब्रा माबा आसामनिजोंहाय जों मा बुंबावनो औ बेखौसो होनदां औ नों कन्टेक्ट लाग्रोदो गाव राजिबा फैदो राजि नङाबा थांदो बिजोंनो गाव राजि जाबालाय माथो फैनांगोन ना नोङो आं गाव फैदो फैनोबालाय होनना बुंबा फैनोसै गाव आं एक्सेप्ट खालामनो हाला होनना बुंबा बेयावनो थांसै मिथिबायना औ दे जों होनबालाय जोङो थाबाय थासै जोंनि लोगोफोरखौबो मा बुंबावनो होनबालाय जों ज' दंमोन नालाय बाहायनो ज'नो जों बेखौ सावरायगासिनो दं आरो दा नों ओरैबायदि खालामनो मिथिबाय नोंसोरो औ आंजों रायलायनो मोनबाय गाव फिसायजों रायलायनो नागिरदों औ फिसायजों जुदि एक्सेप्ट खालामोबा गाव थांगोननो ओमफ्राय एक्सेप्ट खालामाबा औ बेजों थांसै आङो औ दे नोङो खबर हरबानो जाबाय दे औ आं नोंनो हरफिनगासिनो आंनि नाम्बारखौ सेभ खालामना लादो दे औ दे जों दङ बिराद बुरजा दङ बर'फोर दे औ दे आंनिखौ लागोन मिथिबाय आंनिखौ लाथार औ बे नोंनि दा औ दे दा सैथोआ बेनो आरोखि जे बाक्सानि पबित्रआनो आरोखि जों रायलायनायाव जों हमनो हायो नोंथांमोन जे बे रायलायनायाव जे बुंदोंमोन आरोखि जे नागिरनो जे गवायावहाय जे बिथांमोनखौहाय जे बिथांमोना जे गवायावनो दङ फैसालिमोनहाय बे हौवाजों जे सिकिउरिटि गार्ड मावग्रामोननि सिगाङावहाय रेस्टुरेन्टआव मावबोनो दा रेस्टुरेन्टआव मावबो होननायखौहाय रेस्टुरेन्टनि जे रेस्टुरेन्टआव जे खामानि मावग्रा जे वाइटारफोर मावो बेबो पबित्र होननाया दा बेखौहाय जा बे फैसालि ब्रह्मआ मा बुंदों रेस्टुरेन्टनि मेनेजार दा रेस्टुरेन्टनि मेनेजार दा बेफोरबायदि जे बुंनाय दा बिराद लासिं सिं आरोखि जोंनि बर' हारिफोरखौ थगायनाय जे गावनि जाम्बिखौ देखायनानै लानाय आरो गावनि सुखु गोजोन जे संसार न'खरखौहाय जे बेफोरबायदि जे दंस' खालामनानै लाबाय जे लामा ससेयावहाय दा गावनि एथ' जे फिसा सानै गोनां जे गोजोन संसार जे संसारा जे बे ससेयावनो 1 मिनिट 2 मिनिट जे सानसे साननैनि गेजेरावनो जे बायबाय आरोखि दा नोंथांमोन गोबां जे जनकारजि बिथां आदायाबो बुंदों जे बायसान्स जुदि बे जे फैफिननानै जे फिसायजों जुदि मिलायफैफिननानै जुदि फिसाया जुदि एक्सेप्ट खालामोब्ला बैखद बानायनाय जागोन बे खोथाखौ स्पस्ट बुंखादों आरोखि जे आरो गावसिनि सानैजों जे लोगो जे मिलायलायनानै जे अनलायनानै जे रुजु रुमु रायजो जाफिनोबा बेहाय जोंहा रायजोफ्रा जेबो नांगौ गैया आरोखि नोंथांमोन जे गोरोन्थिया जेरैबो मावखायो नङा होमबा खेबसेबाबो जे निमाहा होखानांगोन गथ' गथाय दं बे हिन्जावाबो गाव बुजिस'नो हाया बेबायदि जाबाय नाथाय बे हिन्जावा एथ' जाम्बि खालामनाङा आरोखि एथ' जाम्बि जानाङामोन आरोखि एथ' जाम्बि सियान दा थांनानै दे गावनि फिसायखौ लोगो हमफैफिननो नागिरनाय जे बाथ्रा बुंबाय गावनि फिसायजों थांफिननो जे आसामाव थांफिननो इउ एस आव दंनो दा इउ एस निफ्राय आसामाव थांफिननो दा इउ एस आव दङ होननाया दा गवायावसो दङ बिसोर रायलायनायावनो जे नागिरनाङा जोंखौहाय गवायाव दङबा नागिरनाङा लोगोफ्रा जे गवायाव थानाय लोगोफ्रा जे बर' सुबुंफ्रा जे नागिरदोंमोन जे गवायाव दङ नामा जे गवायावहाय जे थानो हागौ बिथांमोना गवायावनो दं आरोखि फैसालि मोनहाय जे पबित्र जे इउ एस आव दङ ना जे आसामनिफ्राय जे बेफोरबायदि फन रायलायनाय दुनियानि जाम्बि आरो इउ एस नि मानसिया जे एसेबां जे हिन्दी गोरों जे रायलायनायफ्रावनो जे मोनथिबाय दुनियानि जाम्बि आरोखि दा जों बेखौ मोनथिनो मोनबाय दे रायजो राजाफोरखौ जे थगायबाय बेफोरबायदि जे मानसिया दा नोंथांमोन जे बिदिखौ आं बारा गोबाव लाबोनो सानाखै आरोखि जे आं बे जोबनायाव आं नैखौनो बुंनो सानबावगोन आरोखि जे सासे बे जाम्बि सियान हिन्जाव बे पाब्लिकखौ बेफोरबायदि जे थगायनो नागिरनाय दुनियानि जाम्बि हिन्जाव नोंथांमोन दुनियानि जाम्बि आरोखि जे रायलायनानै मोनथियो नङा होमबा नोंथांमोन जे माब्रै जे बेफोरबायदि थगायनो हाखो जे सिनायखाजोब्बाय बयबो रायजो राजाफ्राबो जे पबित्र बाक्सानि पबित्रजों बेबायदि जे थगायनाय दा बिसोर गवायावनो दं दा नोंथांमोना जे रायलायनानै खोनासंनानै जे क्लियार मोनजोब्बाय नङा होमबा दा आं नैखौनो बुंनो सानगोन आरोखि जे जोबनायावहाय नोंथांमोन जे ओंख्रिखौहाय थावो ना थावा जे साखिनायबाय नङा होमबा नोंथांमोन ओंख्रिखौ थावो ना थावा जे साखिनायबाय साखिनायखांनानै उनावहाय जे साखिनायखांनानै जानो बाबाय थायोबा जे एंगारहरबाय आरोखि जे नागारहरनो नागिरबाय दा बिराद जे गावनि न'खरखौ दा गावनि फेमिलिखौ दा गोसोखांनानै गाबबायबायबाय थायोनो मायोनो सनानि संसार न'खरखौ जे गारनानै थांबाय नङा होमबा जे मिलायनानै जुदि जाफिननो हायोब्ला रायजोफ्राबो निमाहा होगोन नाथाय जे रायजोफोरखौ बिदि थगायबाय साजाखौ एसेबाबो मोननांगोन आरोखि रायजोफोरखौ बिदि थगायबाय एसेबां जाम्बि गावखौ जे जाम्बि जे बानायनानै लाबाय बे भाइरेल जानो थाखाय नङा होमबा सेलेब्रिटि जानो थाखाय आरो नोंथांमोन आरो बे पबित्र जे बसुमतारी जे बिथाङा हिनजाव गोनांखा मानसियानो जे बेफोरबायदि जे हिनजाव गोनांखा मालायनि संसारखौ सिफायग्रा जे बिथाङाबो दायनिगिरि
आरो जे गावखौ इउएसआव थायो मायो जे थगायनाय ना मानाय ना सानैजोंसो खोथा लानानै बेफोरबायदि प्लेनिं खालामनानै जे थगायलायदों बे मोजां जे बाथ्राया दा फिसाइजों फैबासो गुबै बाथ्राफ्रा जे ओंखारगोन आरोखि फैसालिया जेरै फिसाइजों फैनानै जे मिलायफैनो नागिरदों जे रिकुवेस्ट खालामदोंमोन कल रेकर्डआवहाय दा गुबै बाथ्राफोरखौ मोनसिगोन आरोखि दा पबित्र बिथांखौबो सिकिउरिटि मावग्रा अबायथा थाग्रा होननानै जे सोंखारियाखै दा मोनसे जे बेबायदि जे हिनजाव लानानै खारबाय बुरि हिनजावखौ फिसा सानै गोनांखा मालायनि संसारखौ बरबाद खालामबाय आरो गावनि संसारखौ बर' खालामनानै लाबाय आरो जे ससियेल मिडियाआव जे बेफोरबायदि थगायनाय नङा होमबा गाव आमेरिकायाव थायो इउएसआव थायो डिजाइनार गावनि बिफाया इन्जिनियार सुइजारलेण्डआवबो थायो दा बेफोरबायदि रायजोफोरखौ बेबायदि कनफिउस दे रायजोनि सिङाव जे भाइरेल जानाय मोनसे जे सेलिब्रिटि जानो थाखाय बिथाङाबो गोख्रों साजा मोनगोन आरोखि साजा मोननांगौ साजा मोनथारनांगौ बेखौबो गामिनि रायजो राजाफ्रा सासेबो हगारनो मोना आरोखि पबित्र बसुमतारीखौबो गामिनि रायजो राजाफ्रा हगारोब्लानो गामिनि रायजो राजाफ्रासो दायी जागोन आरोखि आं बेखौ खावलायो आरोखि जों बयबो रायजो राजाफ्रानो बेखौहाय भिडिअनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों गासिबो जों मिन्थिनो मोननांगौ आरोखि उन समावबाबो बे बिथांखौहाय मोनोब्ला हमनानै मोनोब्ला रायजोफ्रा साजा होथारनांगौ आरोखि हमनानै मोनोब्ला साजा होथारनांगौ आरो हायोब्ला माबा मोनसे बेबस्था लानांगौ आरोखि रायजोफ्राहाय दा नोंथांमोना बे फैसालि जे ब्रह्मखौ जे निमाहा हैना होआ जे फिसाइजों मिलायनायावहाय मिलायफिननायाव जे नोंथांमोना जे मोजां मोनगोन ना मोना कमेन्टआवहाय फोरमायहरदो आरोखि जे फिसाइजों मिलायफिनोब्ला मोजांनि बाथ्रा नङा होमबा फैसालि ब्रह्म बायदि हिनजावखौ जे जाम्बि जे रायजो राजाफोरखौ थगायबाय जे नोंथांमोनाहाय कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि एसेनोसै गोजोन्थों।